बाहेराव बर'ना गिदिर ब्रेन्स दं अबा नाङा आदा बे सिङाव जागोन होनना बुङो बे आलासिफोर फैबा दै बे सिमांनि खोथा नङा बे फुरा मोगथांनि खोथा रंजाग्राफोर आं दिनै बुंदों ना दहायनो जा कफि थिनियाव बुंदों सालाया जुदि बोरैबा जानांगौबा दाय जागोन होननानै आरो फन्दरनानै क्लासाव इदा बुंखादों जे नंखाय बुङोब्ला मा जायो गोथार जिउनि दिनै रंजाग्राफोर जों बेयाव मोननै साखि सावना दोनदोंलै मोननै साखि जादों बे मोननै साखिनि उद्देश्यआ मा दं मिथिगौ ना नोंथांमोना दिनै ना इसोरा बबाव थायो आरो गोथार जिउआ माबायदि फैदोंमोन खोनादोंना गोथार जिउआ नैबेबायदि अर जानानै फैदोंमोन बेबायदि इलिजा नाबिखौ माजों लांदोंमोन अरजों लांदोंमोन दस एगारखौ माजों खालामदोंमोन अरजों लिरदोंमोन मिथिबायना मुसेजों माजों रायलायदोंमोन अरजों रायलायदोंमोन मिथिबायना इसोरा बेबायदि जायो बेखायनो जों दिनै बे अरनि स्रांखौ जों लायो जेरै बेयाव जोङो गोथार बे इसोरा जोंजों लोगोसे दं मिथिबायना आरो गोदोनि दिनाव जेब्लानाखि बोलि बावोमोन अब्ला मा अरा हारसिंनो फैनानै गासैखौबो खामजोबोमोन मिथिबायना बाव खुनु देस्लाय सुनाङा खुनु बेयाव केरासिन लुनाङा थाव लुनाङामोन बेबायदि ओमफ्राय मा जाखो मिथिबायना अब्ला आं होनदों बिनानावफोर आङो एसेबां गोबावनिफ्राय जौ लोंबोबाय दिनै 35 इयार्स आङो 1996 लोगो मोनदों दे बिसोरखौ 1996 अब्ला बुंदों आं 35 जाबाय दिनै जौ लोंबोनाया 35 बोसोर जौ लोंबाय आं बोरै गारनो आरो नोंसिनि बे जलफख्रि गिर्जानि ख्रिस्टान जोंनि बिदा फंबायफोरा दिनैहाय बे जौखौ गाराखै होनबाय गाराखै आरो आंखौबो बिसोर गारनो होआखै बिदि होनना बुंदों नाथाय बिसोर बुंदों नोङो गारथारनांगोन आदा होनना बुंदों मा आंनिया बेलेग नामा होनना बुंदों अब्ला बिसोर होनदों नोंनिया बेलेग होनना बुंदों आंखौ दै माखासेया लोंथों नाथाय नों लोंथारनो मोननाय नङा होननानै अब्ला आं होनदों सोंदों आं बिसोरनियाव बे बिनानावफोर नोंसोरदि एफा मोजां बाथ्राखौ बुंबाय लोंनाया माबादि फेनाया माबादि आरो लोङोब्ला माबादि बै बिमा बिफा लामाफ्राव माबादि बेबहार खालामो बे सिख्लाफ्रा बुंदों बैसोर बादि सिख्ला साथाम देलाय देलायसै स्कुल बिसोर बादि बाथ्रायानो बेबादि बुंदों बिसोरो अब्लाना आङो लोंग्रा नालाय बुजिजोब्बाय सोमोनांदों आं बिसोरनियाव अब्ला आं होनदों नै आगैमोन आं मोनसे बाथ्रा बुं होनना बुंदों आरो बे संसारावलायनो आइ मारिया दंनो आइ मारियालायनो बाव गिदिङोनो आं खोनानो मोन्दों आरो ना आं मिथिदों होनना बुंदों अब्ला बिसोर होनदों औ नोंगौ दङ बे सिख्ला साथामा बुंदों दै औ नंगौ दङ होननानै होमबा आङो ओरैबायदि सानदों बिनानावफोर बुंनो सानदों होनना दानो बुंखा होनना बुंदों दै बिसोरो दानो बुंखा मा बुंनो गोसो जादों होननानै आं बुंबाय आं नायनो लुबैदों होनना बुंदों आं नायनो लुबैदों नुयोब्ला आरो आं जुदि नुयो अब्ला बे आइ मारियामनि गुदियाव गिदिरनिफ्राय आङो गासैखौबो आं नागारगोन आरो आं बिनानै लागोन आं होनना बुंबाय आं होमबा होनदों बिसोरो नों सप्तासेयाव नुगोन खिन्थु जेखौ नुगोन नों बेखौनो फोथायनांगोन हयथ' नों मानसि गुबैयावबो नुनो हागौ हयथ' नों मुसुखानि महरावबो नुनो हागोन खिन्थु सप्तासेनि उनाव जेखौ नुगोन नों बेखौनो नंगौ होननानै मानिना लानांगोन होननांगोन जे बिसोरो बिदि होनदों अब्ला जागोन होनना बुंबाय आं जागोन दे आं मानिना लागोन दा अब्लानाखि मा होनदों बिसोरो दसे उनाव मोनसे गिलास लाबोदों दै गिलास गुसुं फिसा स्टिलनि गिलास लाबोदों दै अब्ला आं बैबादि बिसिनायाव दङ ओमफ्राय बे गथ'फ्रा बिदिनो दं सिख्लाफ्रा ओरैजाय जिरायदों बिसोर साथामबो ब्रेन्सा ओरै गोलाव बिदिनो न'आ गोलाव ओमफ्राय बे माबा थार्डनिया लादों बे स्टिल दैखौ अब्ला बेखौ लोंफैदो आदा होनना बुंदों आंखौ जों नोंनो लाबोदों होननानै अब्ला आं जेब्लानाखि बिसिनानिफ्राय फैनानै बे दैखौ आजावनानै जेब्ला लोंदों सानै जादों मिथिगौना मानसिया सानै जादों आं बे गथ'ना सासे बै बिसिना सासे जादों अब्लानानो थोर गिदों आं मानसि नंगौना नङा बिसोर सानखाबाय आं बे समावनो माबादि बिसोर लायनानै उनाव आंनि गोसोआव अनेक सानदों बे साननायफोरखौ नोंसोर बुंला गोबां सानदों आं नोंसोर मिनिनाबो थैनोबो हागौ आं बेखौ बुंला अब्ला उनाव आंनि साननायखौ उल्था फाल्था साननानै बिसोर मा उनाव स्रोब जाबाय आरो स्रोब मोनसे सासेया जोब्बाय ओमफ्राय थां जिरायहैदो होनना बुंबाय आरो आंखौ अब्ला बिनि उनाव बिसोर बुजायखांनानै मा जाबाय थांनोसै जाबाय अब्लाथ' आं बुंबाय गथ'फ्राबो बे समाव गैया आं बुंबाय मा साबो मोनलाङाखिसै बिनानावफोर माथो होननानै नाङा आदा नाङा होनबाय जेब्ला नाङा अब्ला थांबाय बिसोरो थांबा आं सानदों बेयाव न'खरसे बिसोरनि खुरमा दङ बे बायसि होननाय बेयाव मारियामनि खुरमा आं सानदों बे खुरमानाव थांथारगोन बे सिख्ला साथामा आरोबाव मोननैसो बाथ्रा आं सोंबावगोन बे सानदों अब्ला बे न'खरफोरखौ बिसोर ओंखारलांबा न'फोरखौ फांथेदों दरजाफोरखौ फांथेदों आङो